थ' हेल' फ्रेन्ड्स दाथ' नोंथांमोना बयबो मिथिगौ नङाबा जोङो जोंनि गावनि इउटिउब चेनेलखौ मनिटाइजेसन अन खालामनो थाखाय एबा जों मनिटाइजेसननि थाखाय एप्लाइ खालामनो थाखाय जोंनि चेनेलावहाय सिगां 1K साबस्क्राइबार एन्ड 4000 आवार्स पाब्लिक वाच टाइम जाग्रोनांगौ नङा होमबा स' बे बाथ्राखौबो नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागौ स' बेबो बे क्राइट एरियाखौबो जेनाखि 1K साबस्क्राइबार एन्ड 4000 आवार्स पाब्लिक वाच टाइमखौबो 1 इयारनि गेजेराव कमप्लिट खालामनांगौ बे क्राइट एरियाया कमप्लिट जाबासो जोङो मनिटाइजेसननि थाखाय एप्लाइ खालामनो हायो नङा होमबा स' बे बाथ्राखौ नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागौ स' बेनि उनावसो जोंनि चेनेला मनिटाइजेसन इनेबल जायो नङा होमबा स' दाख्लैसो आंनावहाय इउटिउबनिफ्राय मोनसे मेल फैदों आरोखि ना बे मेलाहाय आंनावल' फैयाखै बयनाव फैदों आरोखि ना माने जायनि चेनेलाहाय बिदिनो गोबाव जाबाय आरोखि ना बिदिनो 5 इयार्स 3 इयार्स 2 इयार्स बिदिनो गोजाम जाबाय जायनाखि बिसिनि चेनेला दासिमबो मनिटाइजेसन अन जायाखै आरोखि ना आंनाबो मोनसे एनादार चेनेल दङ बे एनादार चेनेलावसो फैदों आरोखि ना मेलाहाय नैबे दा आङो बाहायबाय थाग्रा बे बिरखांथि इउटिउब चेनेलाव फैयाखै बे आलादा चेनेलावसो फैदों बे चेनेलाहाय बिदिनो गोबाव जाखाबाय आरोखि ना 3 इयार्स 4 इयार्ससो दा बे मेल फैनायाव इउटिउबाव मा बुंदों नोंसिनि चेनेला नोंसिनो जोङो मोनसे चान्स होदों जेनाखि 1 मान्थनि गेजेरावनो नोंसोरो 1K साबस्क्राइबार एन्ड 4000 वाच टाइम पाब्लिक वाच टाइमखौ कमप्लिट खालामनो हायाबा जों नोंसिनि एप्लिकेसनखौ रिजेक्ट खालामनाय जासिगोन आरोखि ना बेबायदि होनदों स' बे मेन बिदि होननाया मा होननाय बुंनाय जादों जेनाखि ओरैबायदि आरोखि ना मनिटाइजेसननिखौ एप्लाइ खालामनायनि नियमा आगोल माने बेलेगमोन आरोखि ना आलादामोन आरोखि ना जेब्लानाखि जोङो दानि मनिटाइजेसन एप्लाइ खालामनायनि नियमाथ' दाथ' आलादा नङा होमबा दाथ' नोंथांमोना बयबो मिथिखागौ जेनाखि जोङो दा मनिटाइजेसननि थाखाय एप्लाइ खालामनो थाखाय 1K साबस्क्राइबार एन्ड 4000 आवार्स पाब्लिक वाच टाइम जानांगौ नङा होमबा बेबो 1 इयारनि गेजेराव स' बेनि उनावसो जोङो मा मनिटाइजेसननि थाखाय एप्लाइ खालामनो हायो नङा होमबा स' बेबायदि आरोखि ना दानि नियमा आगोलनि नियमा ओरैबायदिमोन आरोखि ना 2018 17 16 बेफोरबायदि समावहाय आगोलहाय ओरैबायदिमोन आरोखि ना आगोलथारावथ' ओरैबायदिबावसोमोन गासै टटेल 10,000 भिउसजों जायोमोन 10,000 भिउस जाबानो मनिटाइजेसननि थाखाय एप्लाइ खालामनो हायोमोन बिनि सेकेन्ड बारावहाय ओरैबायदिमोन आरोखि ना बिनि सेकेन्ड बारावहाय ओरैबायदिमोन बिदिनो 2018 17 आवहाय 1K साबस्क्राइबार एन्ड 4000 आवार्स पाब्लिक वाच टाइम कमप्लिट जायाबाबो जोङो मनिटाइजेसननि थाखाय एडभान्स एप्लाइ खालामनो हायोमोन आरोखि ना एडभान्स दाथ' नोङो बिदि एप्लाइ खालामनो हाला जेब्लानासिम नोंथांनि चेनेलावहाय 1K साबस्क्राइबार एन्ड 4000 आवार्स पाब्लिक वाच टाइम जायाबा नोंथाङाथ' दा मनिटाइजेसननि थाखाय एप्लाइखौनो खालामनो हाखाया ओमफ्राय आगोलहाय मा एडभान्स एप्लाइ खालामनो हाखायोमोन आरोखि ना माने 1K साबस्क्राइबार एन्ड 4000 आवार्स पाब्लिक वाच टाइम कमप्लिट जायाबाबो जेब्लानाखि नोंथांनि चेनेलाव 1K साबस्क्राइबार एन्ड 4000 वाच टाइम पाब्लिक वाच टाइमा कमप्लिट जायो अब्लानो मा लगे रिभिउआव थाङोमोन आरोखि ना एडभान्स जोङो मनिटाइजेसननि थाखाय एप्लाइ खालामनो हायोमोन आगोलहाय बिदिनो 3 इयार्स 2 इयार्ससो सिगां आरोखि ना स' आंबो मा आंनि बे एनादार चेनेल मोनसेयावहाय ओरैबायदि खालामदोंमोन आरोखि ना माने 1K साबस्क्राइबार एन्ड 4000 आवार्स पाब्लिक वाच टाइमाथ' कमप्लिट जायाखैमोन नालाय स' एडभान्स जोङो मनिटाइजेसननि थाखाय एप्लाइ खालामखादोंमोन बैखौ स' आङो बे चेनेलावहाय दासिमबो 1K साबस्क्राइबार एन्ड 4000 आवार्स टाइम पाब्लिक वाच टाइमा कमप्लिट जायाखै आरोखि ना स' बेबायदि चेनेलावहाय माने एडभान्स जायनाखि चेनेलनि अनार बिसोरो मा आगोलहाय 1K साबस्क्राइबार एन्ड 4000 आवार्स टाइम कमप्लिट जायैनि सिगां आगोलहाय एडभान्स एप्लाइ खालामनाय बेफोरबायदिखौसो जों बुंनो आरोखि ना बेबायदि चेनेलखौसो इउटुबा बुंदों आरोखि ना जोङो इउटुबा बेयाव मेल हरनायाव ओरैबायदि बुंदों जायनाखि नोंसोरनो जोङो 1 मान्थ टाइम होदों 1 मान्थनि गेजेराव नोंथाङा 1K साबस्क्राइबार एन्ड 4000 आवार्स पाब्लिक वाच टाइमखौ कमप्लिट खालामनो हायाबा जोङो नोंसिनि मनिटाइजेसननि थाखाय एप्लिकेसन जोंनाव एप्लाइ खालामनायखौ जों बेखौ रिजेक्ट खालामनाय जासिगोन होनना बुंदों आरोखि ना रिजेक्ट जों 1 मान्थल' टाइम होदों बैबायदि चेनेलखौल' आरोखि ना बैसोर चेनेलखौसो माने आगोलनि जेनाखि 1K साबस्क्राइबार एन्ड 4000 वाच टाइम पाब्लिक कमप्लिट जायनि सिगां एप्लाइ खालामग्रोनाय बेफोरबायदि चेनेलखौसो बुंदों आगोलनिखौ दानियाथ' जेबो नङा आगोलनिखौसो बुंदों स' आगोलनिखौबो गिनाङा नोंथाङा जुदि 1 मान्थनि गेजेरावबो कमप्लिट खालामनो हायाबाबो जेबो नङा आरोखि ना माने नों रिप्लाइ खालामनो मोनफिनखागोन स' इउटुबाव बिदि मोनसे रुल्स दंखायो आरोखि ना जोङो गावनि चेनेलखौहाय मनिटाइजेसन इनेबल एबा अन खालामनो थाखाय खनथाम चान्स मोनो आरोखि ना जोङो एप्लाइ खालामनो थाखाय थ' दा आगोलनि एप्लाइ खालामनाया दा नोंसोरो 1 मान्थनि गेजेराव दाथ' इउटुबाव 1 मान्थनि थाखाय चान्स होदोंना बेनि गेजेरावहाय 1K साबस्क्राइबार एन्ड 4000 आवार्स पाब्लिक वाच टाइमखौहाय जोङो कमप्लिट खालामनो हायाबाबो जेबो नङा बेथ' खनसे चान्स केन्सेलल' जागोन आरो मोननै चान्स दंबावो नोंनावहाय बेनि उनावबो मा एप्लाइ खालामनायनि मोनसे अपसन फैखाबावगोन मनिटाइजेसननि टेबावहाय मोनसे अपसन फैखागोन एप्लाइ खालामनायनि थाखाय स' अब्लाबो मा नोंथाङा उनावबाबो नोंथाङा मा 1K साबस्क्राइबार एन्ड 4000 वाच टाइमखौ बे 1 मान्थनि गेजेरावबो
कमप्लिट खालामनो हायाबाबो उनावबाबो एप्लाइ खालामनो हाखागोन आरोखि ना स' बेफोरबायदि सिगनेलखौसो बुंदों आरोखि ना आगोलनि जेनाखि बिदिनो आगोलहायथ' नोंथांमोनाथ' दाथ' मिथिखागौ दाथ' मा 1K साबसक्राइबार 4,000 आवार्स कमप्लिट जाबानो जोङो एप्लाइ खालामनो हाखाया आगोलहायथ' एडभान्स बिदिनो खालामनो हाखायोमोन स' बेफोरबायदि सिगनेलखौसो बुंदों आरोखि ना स' नोंथांमोना बेवहाय जेबो माने टेनसन लानांगौनि गोनांथि गैया माने जागोन नोंथाङा 1K साबसक्राइबार 4,000 वार्स टाइम पाब्लिक वाच टाइमखौ नोंथाङा बे 1 मान्थ सानसेनियाव कमप्लिट खालामनो हायाबाबो जेबो नङा उनावबाबो एप्लाइ खालामनो हाबसिगोन आरोखि ना खनथाम चान्स मोनखायो जोङो मनिटाइजेसननि थाखाय एप्लाइ खालामनो थाखाय स' खनथामनि गेजेरावबो नोंथाङा रेजेक्ट जाबाय थायोबासो बे नोंथांनि चेनेलखौ डिसमिस खालामनाय जागोन आरोखि ना एकदमबारे अराय समनि थाखाय स' जों खनथाम चान्स मोनखायो जोङो मनिटाइजेसननि थाखाय एप्लाइ खालामनो थाखाय स' दानि बे गोदान चेनेलफ्राथ' जेबो नङा आरो दानियाबो ओरैबायदि होनदोंना जेनाखि ओरैबायदिसो होनदोंना इउटुबा दानि रुल्स मथ'बाबो मनिटाइजेसननि थाखाय एप्लाइ खालामनायनि रुल्सआबो दाथ' ओरैबायदिसो होनदों जेनाखि जोङो 1K साबसक्राइबार 4,000 आवार्स पाब्लिक वाच टाइमखौ जोङो 1 इयारनि गेजेराव कमप्लिट खालामनांगौ होनना बुंना स' बेबो ओरैनोसो आरोखि ना 1 इयारनि गेजेराव नोंथाङा कमप्लिट खालामनो हायाबाबो जेबो नङा उनावहाय नोंथाङा नेक्स्ट इयारावबो कमप्लिट खालामनो हायाबाबो आरो जेबो नंबा बै नेक्स्टआवबो कमप्लिट खालामाबाबो जेबो नङा नोंथाङा जेब्लानाखि कमप्लिट खालामहैयो अब्लानो मा एप्लाइ खालामनो हागोन नोंथाङा इउटुबनि मनिटाइजेसननि थाखाय 1 इयारनि गेजेरावबो नोंथाङा मा कमप्लिट खालामहैयोबाबो जेनाखि 1K साबसक्राइबार 4,000 आवार्स पाब्लिक वाच टाइमखौ नोंथाङा 1 इयारनि गेजेराव कमप्लिट खालामनो हायाबाबो जेबो नङा नेक्स्टआव हायाबाबो जेबो नङा बै नेक्स्टआव हायाबाबो जेबो नङा नोंथाङा जेब्लानाखि गोसो अब्लानो मा नोंथाङा मनिटाइजेसननि थाखाय एप्लाइ खालामनो हायो आरोखि ना बेवहाय खुनु भेलिडिटिनि खोथा गैया जे नोंथाङा 1 इयारनि गेजेरावनो हाथारनांगौ 1K साबसक्राइबार 4,000 आवार्स पाब्लिक वाच टाइम बेफोरबायदि नङा आरोखि ना नोंथाङा मा नेक्स्टआवबो चान्स मोनबावो आरोखि ना उनावबाबो कमप्लिट खालामाबो नोंथाङा जेब्लानाखि गोसो अब्लानो मनिटाइजेसननि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन दा नैबे गोदान मेल फैनायखौ गोबां इउटुबारानो माने गोनो गोसो जादों आरोखि ना आयु माने 1 मान्थनि गेजेराव 4,000 पाब्लिक आवार्स टाइम कमप्लिट खालामनांगौ एबा 1K साबसक्राइबार कमप्लिट खालामनांगौ स' बेथ' पसिबोल नङा स' गोबां इउटुबारफ्रानो मा गोनो गोथो जागासिनो दं नोंथांमोनखौ बुंनो सानो बेयाव जेबो गोनो गोथो जानांगौनि गोनांथि गैया आरोखि ना बे नोंथांनावथ' आं दासो खिन्थाखाबाय जेनाखि आगोलनि एडभान्स मनिटाइजेसननि थाखाय एडभान्स माने 1K साबसक्राइबार 4,000 वाच टाइम कमप्लिट जायनि सिगां मनिटाइजेसननि थाखाय एप्लाइ खालामनायफोरनि थाखायसो बे मेला आरोखि ना स' दानि गोदानफोरनि थाखाय नंखाया बे आगोलनिखायसो माने एसे एडभान्स जोङो मनिटाइजेसननि थाखाय एप्लाइ खालामग्रोनायफोरनि थाखायसो स' बेयावबो नोंथाङा 1 मान्थनि सानसे होनायावबो कमप्लिट खालामनो हायाबो जेबो नङा उनावबो चान्स मोनखागोन आरोखि ना स' आइ हप नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानांगौ स' नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों भिडिअखौ लाइक खालामदो आरो शेयार खालामदो नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो आरो साइडआव थानाय बेल आइकनखौ प्रेस खालामदो जेब्लानाखि आं गोदान भिडिअ आपल'ड खालामो बेनि नटिफिकेसनखौ मोनहैगोन स' प्रेस जानायखायसो बाय